हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय आसा खालामो नोंसोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आंनि भिडिअआव सोरबा गोदानब्ला अन्नानै चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनावबो थुनो दाबाव लोगोफोर नायलांबाय थादो दे लोगोफोर बिदिब्ला बिथांनिबो चेनेल दं नै मा चेनेल नामा नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो लोगोफोर दे बिथाङा मा नाम जा नामखौनो खोन्थालायसै दिनै लोगोफोर निरा लामले नामा निराना आंनि बिनानाव आरो नै लोगोफोर सोरबाफोर सिनायाब्ला नायनो हागोन आंनि बिनानाव आरो नै एखेंखौ नाङा आरो जों सानैजों एखेंखौ नाङा ओरै खाथियाव फैदो दा जाजेनबाय नै हाबानि हिन्जाव गोदानानो हिन्जाव गोदाना खामानि नोगोद मावथारोलै हिन्जाव गोदाना मालिकआनो डेन्जार मावखायोनो आयु मेंग्रो आंनि बोरायानो मावगासिनो नै जागायजेनबाय Ôi bùi đi mưa. Ôi bùi. Rồi thôi. Cái mà như này नै बेयावहाय ओंखाम जाहोग्रा खालामगोन आरो लोगोफोर हटेल मा लाखो दाउ लादों नायनो बेमार जाजानो गिनानै दाउ मोदै लादों फिसाबो नामा नै इयावसो दोनदों आरो नै लोगोफोर हिन्जाव गोदान हौवा गोदान देलायग्रा नै लोगोफोर जों दा न'आव थांनोसै आरो जों दहाय फुङावनो फैदोंमोन ओमफ्राय भिडिअ खालामनो टाइम मोनाखै आरो दासो खालामबाय आं नै लोगोफोर आङो दायो न'आव मोनफैबाय आरो नै न' मोनफैबाय आङो दायो ओमफ्राय नै भिडिअआ दिनैनिया गुसुं जासिगोन लोगोफोर सर्टनो दिनैहाय हाबायाव खामानि मावनानैहाय आङो भिडिअ खालामनो हायासै लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय